যোনে আমাক মৰম কৰে হেঁতক আমি সমৰ্থন দিম। প্ৰমোদ বড়োৰ কাৰণে আমি চিন্তা কৰিব নোৱাৰা হৈ আছে। UPPLৰ কিছুমান আমাৰ সমাজত মেম্বাৰ বিলাক আছে, TCLCC ভাইচ চেয়াৰমেন আছে, সিহঁতৰ দ্বাৰা আমি আশা কৰিছিল গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰী ছাৰদেৱ তেখেতৰ হাততে আমি কিছুমান এপ্লিকেশ্যন দিছিল, কিন্তু আমাৰ এপ্লিকেশ্যন এপ্ৰুভ নহল। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, आं बाथ्राखौ बुंग्रोआ सिगाङाव होनानै दोनखानाय माखासे बे दालांनि सायावसो बाथ्राखौ बुंगोन आरो बाथ्राखौ बुंनायनि सिगां मोननैसो भिजुएल दं। गोविंद चंद्र बसुमतारीखौ मा होनदों आरो प्रमोद बर'नि दैदेननाय UPPLआव जायफोर खुंथायाव थानाय नङा होमबा, बै दैदेनगिरिफोरनि सायाव बा गोविंद चंद्र बसुमतारीनि समस्थियाव VCDC निफ्राय लानानै TCLC चेयारमेननिफ्राय लानानै नङा होमबा, आं बेखिनि बाथ्राखौ बुंग्रोआ। नैबे एसे भिडिअखौ खोनासंग्रोनानै लानि गामिनि रायजोआ मा खालामनानै लादों, बेसेबां दुखुनांथावना नङा होमबा, नायग्रोना लानि बा जों खोनासंग्रोनि, बिनि उनावसो, खारन आं बुङोब्ला बै व्यक्तिफ्रा माने XYZ बुंगोन नालाय नङा होमबा, भिडिअखौथ' बैसोर बुंग्राफोरा खोनासंजोबा बा नायजोबानदां, ओंखायनो बाराबो बुजिया, ओंखायनो दा माखासेखौ सिदानो बुंनानैसो आङो फोरमायगोन, आङो खोनासंनानै लाग्रोनिसै। दा सुबा আছে 4 নম্বৰ ধনশ্ৰীকোটি আৰু তাৰাবাৰী, এই দুটা সুবালৈ শিমলিগুৰি হয়। আমি বছৰে 4 বাৰ মান এই দলংখন বনাব লগা হয়, নিজৰ সমাজৰ গাঁঠি ধন খৰচা কৰি পেলাই। আমি আশা কৰিছিল বহুত দিনৰ পৰা চৰকাৰৰ পৰা কিবা এটা পাম বুলি, কিন্তু আজিলৈকে সম্পূৰ্ণ নহল। যে আমাৰ মাজত যিখিনি আমি উন্নতি পাব লাগিছিল আমি সমাজে, কিন্তু আজিলৈকে আমাৰ তাত এটা চেন গ্ৰেভেল পাথৰো নিদিলে, আমাৰ দলং কালভাৰ এটাও নহল আজিলৈকে। আমি কাকতি নিবেদন বহুত এপ্লিকেশ্যন দিয়া হৈছিল। আমাৰ ডেপুটি চিফ ছাৰ আছে ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা, গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰী ছাৰদেৱ তেখেতৰ হাততে আমি কিছুমান এপ্লিকেশ্যন দিছিল, কিন্তু আমাৰ এপ্লিকেশ্যন এপ্ৰুভ নহল। আৰু আমাৰ যি UPPLৰ কিছুমান আমাৰ সমাজত মেম্বাৰ বিলাক আছে, TCLCC ভাইচ চেয়াৰমেন আছে, সিহঁতৰ দ্বাৰা আমি আশা কৰিছিল, কিন্তু নহল। কিছুমান সৰু সুৰা কাম বিলাক চলিছে, সাধাৰণ এনৰেগাৰ কাম, কিছুমান IBS আঁঠুৱা কম্বল দিছে হয়। আমি কিছুমান দিব পাৰোতো 200, 500, 300, 100, নোৱাৰাবিলাক 50। একো মাষ্টাৰ প্লান আমাৰ তাত আমি একো পাবলৈ সক্ষম নহল। আমিতো যোনে আমাক মৰম কৰে সিহঁতক আমি সমৰ্থন দিম। প্ৰমোদ বড়োৰ কাৰণে আমি চিন্তা কৰিব নোৱাৰা হৈ আছে। যিহেতু ছাৰ গোবিন্দआ जेननाया रोखामार बे बाराव, आरो प्रमोद बर'खौ फोथायनो हायि राव बाथ्राखौ बुंलायबायना, प्रमोद बर'नि सायावथ' फोथायनोनो हाला होननानै बाथ्राखौ बुंबाय। होनबा दिनै UPPLआ बेसेबां देरहामारगोन बेबो मोनसे रोखा जानानै फैदों। आरो लोगोसे गोविंद चंद्र बसुमतारीया सासे डेपुटी चिफ जानानै नङा होमबा, आरो लोगोसे मा बिटिआरनि सेकेन्ड राजा होननांगोन जों। दिनै गावनि समस्थियावनो जुदि रायजोनि थाखाय थांलाय फैलाय खामानिखौ बे दालां गंसेखौ जुदि बानायनानै होआ, बोसोराव खनथाम खनब्रै खामानि मावनांगौ जायो दालांखौ, आरो फैसाखौबो खांलायदों रायजो राजानिफ्राय बेसेराफोर, सोरबा 200, 100, 300 ना जा हायो बेबायदि गामियाव बुथुमलायनानैसो औवानि दालांखौ बानायनानै लादों। होनबा जोंनाव खुंथाय
बेयाव थानाय जोंनि दैदेनगिरि प्रमद बर' सारमोना बिसिबां खोथा होनानै बुंदोंमोन जों नायोब्लाथ' सानोब्लाथ' होनबा बे नैबे जोंनि बिटिआरनि सिएमनि दैदेननायाव बेखौ जों फोथायनोनो हायो आरो रायजो राजाफ्रा बिसोरनि सायाव मोनसेबो भरोसा गैयै जानानै दङ जायफ्रा मोनजाबाय थादों बेफोरथ' सापर्ट खालामदों जायफोर गैया बेफोर गैखाथाराबो आरो बिसोरजों दामानि बिजेपिया दाखालि बुंनाय बायदिब्ला मोनथाम मोनब्रैसोल'नो जायगायाव देरहानो हागौ इउपिपिएलआ बेखिनि बाथ्राखौ बुंदों बिजेपिनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै बिथांमोनखौनो लाबोदों बिथांमोनखौनो सोदों दिनै मा डेभेलपमेन्ट जादों जों बर'फ्रा बा जों बिटिआरआव थाग्राफ्रा मा डेभेलपमेन्ट मोनदों गासैखौबो दिनैहाय बिजेपिया मा होननानै बुंदों 40टायावबो 40टाखौ गेलेगोन होनबा सोनायनि मा लाब जाखो दिनै बावहाय बिजेपिखौ सोनायनि दिनै इउपिपिएलआ सोनायनि मा लाब जाखो दिनै इउपिपिएलआनो खहा जानो थांगासिनो दङ बिसोरनि भटखौनो बोखागासिनो दङ थाल्ला थुल्लानो दिनै बिजेपियावसो दिनैहाय हाबैबावदों इउपिपिएलनि मानसिफ्रा दिनै बिजेपियाव हाबैदों मानो हाबदों खारन दिनै इउपिपिएलनि माखासे खामानि मावनाय जिखिनि खोथा बाथ्रा होनाय बेफोरखौ मावनो हायाखै आरो लोगोसे मा बिथांमोना रायजो राजानि सुबिदा उसुबिदा दालांफोरबो मावना होनो हायाखै दालांफोरखौथ' नों नुखाबाय रायजो राजायानो दिनै मा फोरमायदों होनबा दिनै बेसेबां दुखुनांथावना गबिन्द चन्द्र बसुमतारिया हारिनि सेन्टिमेन्ट गोनां मानसि बियो मास्टार लाइमोन बियो बै समावहाय दिनै सासे फोरोंगिरि जादलायनानै बिसोरनि दुख सुखखौ बुजियासै बे 100% बे बुजिनांगौमोन बा बे गावनि समस्थियाव गासैखौबो हाजोबा न' डाउट आंबो मानिदों सासे डिपुटि चिफ हिसाबै गासैखौबो मावजोबनो हागोन बेबो नङा माबा मोनसे बिथिङाव एसे माबा मोनसेया थागोन नाथायबा नैबे दालां बायदियाथ' बिथ' थालांथावथाव नङा जेरैबायदि बारग' डिपुटि चिफ बिपिएफनि खाम्फा बरगयारि साराबो गावनि समस्थियाव बा गावनि समस्थियाव हानायमानि बियो गावनि लामा दालां सुबिदाखौ खालामनानै होदों नाथायबा दा लामानि भेलिडिटि मोनसे थायो आयु थायो बेफोरबो दिनै जोबलांबाय गावनि समस्थियाव मावदों बियो डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बै समावहाय गाव जेब्ला बिबानाव दङमोन गाव डिपुटि चिफमोन सेम टु सेम नोंथाङाबोथ' दा गबिन्द चन्द्र बसुमतारिया गावनि समस्थियाव दालां मोनसेखौ दिनै निउसाव मानो ओंखारलायनो गोनां जाखो मानो दिनै खौरां बिजों बा सेटेलाइट चेनेलफोर बायदियाव ओंखारबावदों दिनैहाय साननो गोनां जानानै फैदों होनबा दिनैहाय जों बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि सायाव आसा गैयैफोरबायदि जाना दङ प्रमद बर'नि सायावबो बेखौथ' मा बुंगोन फोथायनोनो हाया बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आरो बुंबावगौ सानदोंमोन फैगासिनो दङ रन्जित बसुमतारिनि सायाव भिडिअ'आ दा मोनाहालागै ओंखारहैनो हागौ रन्जित बसुमतारियाबो बिनि भेलिडिटिया सोरनोबा सिगनेसार होनानै दोनखाना लानायलायनो बिबो 5 बोसोर टार्म मोनसेल'नो थानो मोनगोन बेफोरबायदि बुंनानै लादों दा मा बुंनानै लाबावदों मा खन्थाइ आवरायनाय मानाय एसे दुखुनांथावना नङा होमबा दिनै जों फोथायदोंमोनबो इउपिपिएलखौ मोजां खामानि मावगोनदां नाथायबा दा फोथायनो हायि रायजो राजाफ्रा टार्म मोनसेल' नायो दा जेरैबायदि बिथांमोनानो बुंबाय थादोंमोन थाइजौ गोखैखौ मालाय बेसेबांथो जाहोबाय थानाय थाङै थुङै दा गावसोरनो गोखै जानानै थाहैबावबाय रायजो राजाजों दा बिथांमोना बिसोरखौनो रायजो राजाखौनो लानानैनो थगाय थसिनो बुंफ्ला बुंफ्लिनो जेब्ला इलेक्सन सफैबाय रायजो राजाफोर जोंनि बर' रायजो राजाफोर जेसेबां माबाफोर दं सादा सिदाफोर दिनै बेफोरो जोंनो होनाय लोगो लोगो होदों नायदोंमोन 5 बोसोराव दिनै जाखिनि मावनांगौ बेखौ मावनो हायाखै बेनि अनगायै जेबो गैया बिथांमोनखौ देग्लाय इउपिपिएलआ सरकाराव फैनाय नंलिया बेखौ जोङो रायजो राजानि जाखिनि मतामत जाखिनि बाथ्रा बुंनाय बेफोरखौ नायोब्ला फैनाया आसा खम गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि गोरोन्थि बाथ्रा बुंदोंब्ला गोरोन्थि सोदोब गाज्रि वर्ड बाथ्रा बुंदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै दोनथ'नाय जाबाय।